हादोराव सेथि आरो नैथि खोलोब लकसभा बिसायख'थिया जानानै थांनायनि उनाव आद्रा थानाय बिसायख'थिनि थाखाय राजखान्थियारि हान्जाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों। बे बिथिङाव बिटिआर हालामनि मोननै गोख्रों राजखान्थियारि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफआबो उन जानानै थायाखै। बेजों लोगोसे 1 नं क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेस, जिएसपि, तृणमूल कंग्रेस आरो गुबुन उदां बिजाथिफोराबो फोसावदिंनाया नोजोरबोथाव जादों। बेबादि समावनो बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया मथनगुरि ब्लक बिपिएफनि सिङाव थानाय आइथाबारियाव मोनसे बिसायख'थियारि मेलाव बाहागो लायो। मख'जाथाव बाथ्रानि बिपिएफ हान्जानि बिसायख'थियारि मेलाव गुबुन गुबुन हान्जानि सा 100निबो बांसिन मददगिरिफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिं बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव बाहागो लानानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोङाव इउपिपिएलआ देरहाया, जेबो फेक्टर नङा, क'क्राझार लकसभा बियाबाव जोंजों जुजिनो हानाय मोनसेबो राजखान्थियारि हान्जाखौ आं दिनैसिमबो मोनाखै होनना बुङो। मथामगुरि ब्लक हिसाबै मिटिं खालामनानै आं जिखिनि मोनदों खोब मोजां, गासिबो जाथि जनगोष्ठियानो फैजोबदों। खोब पजिटिभ मानसिफोरनि जिथु मुड लानानै ओंखारबोनाय बेफोरखौ नायनानै जों बुजिनो हायो जे बिपिएफनि थाखाय भबिष्यत माने बे एमपि इलेक्सना बिराद मोजां जागोन आरो बयबो जाथियानो फैजोबदों, आं नुदों। इउपिपिएल देरहाया बेवहाय खुनु फेक्टरा नङा। जोंजों जुजिनो हानाय क'क्राझार लकसभायाव खुनु पलिटिकेल पार्टि आं मोनाखै दासिमाव बा दिनैसिमाव, आरो नुनायबो नङा। इलेक्सना गोबां दोलोनिफ्राय इउपिपिएल नागारनानै बा बिजेपि नागारनानै बा कंग्रेस नागारनानै जोंनि दोलोआव हाबनाय हिसाब गैयै जाबाय। दिनैबो बेहाय 100 जननि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै फैनायफोर दङ। आरो बिनि सिगाङावबो बै दक्षिण हावलियावबो बेबायदिनो प्रग्राम जादों। मिटिं जोबखांनानै 100नि बारा इउपिपिएल आरो बिजेपिखौ नागारनानै जोंनि दोलोआव हाबफैदों। मथथे बिपिएफ हिसाबै खोब मोजां। खालि मथामगुरि समस्ति नङा, एन्टायार क'क्राझार लकसभा हिसाबै बिराद मोजां जोंना दै। मानसि जाया, बिसिनाव मानसि जाया, रावबो थाङा। आरो जुदि थांदोंब्ला बेखौ 500 थाखा हाजिरा होनानै लाना थांदों बिसोरो। 500 थाखा हाजिरा होयै होयै बिसोर मानसि लाना थाङो, बेखिनिल'। 2 लाखनि गोजौआव देरहागोन खाम्फा बरगयारिया दै। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।